हेल' लोगोफोर, आं दिनै गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। खन्थाइनि मुं जिउनि रेगा। जिउआव गारबोनाय गोबां गाथोन, नोंखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन। बेनो मोनसे गाथोना अराय जिउनां। जिउनि दोंसे खेंख्रा दैसानि सेराव अन्थाइ सायाव जिरायनानै नों आरो आं मा बाथ्रा रायज्लायोमोन। आरो बै दैसा सेरनिनो समायना सोमखोर गाबनि गामि, बेनो आंनो फोरमायो जिउनि सल'। बेनो दोंसे बोहैथि दैसा बादि बोहैयो, अरायबो सिरि सिरि आंनि बिखा गेजेरजों। जाय दैसायाव दं निजोमथि, खौसेथि, सिमब्रेनाय गुथाल आरो दिदोमथि। आंनि जिउआबो नोंनि थाखाय दैसानि दै बोहैनाय बादि। आं नोंखौ जोबोद जिउजोंनो मोजां मोनोमोन। नाथाय बे हास्थायनायानो आंनि गोसोखौ दैसानि बेसेबांबा गोथौआव गोदोहाब होदोंमोन। माथो खालामनो, जेबो बुजियासै अख्रा गोसोआ। उनावदि मा जानाय नों आंनिफ्राय आनज्राय लांनायाव गोथौ दैयाव गबनानै थानांबाय।